A few moments later. Hi guys nè. Hey, nunga hi guys n. Hi. Guys. नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ subscribe दे होन बे फाग्ला बिदिजों जायो A few moments later. देलाय होनलाय सुबुं आंनि चेनेलखौ ओरैसो जाबा ओरैना हररा सुबुं मेथाइ गोनांनै मेथाइखौनो खोनाहरलाय आइया याव थाबना थाबा भिडिअ खालामनि आइया दे रलाय र यावनो गसंना था यावनो गसंना था यावनो था दे आंनि चेनेलखौ होनलाय साबसक्राइब खालामोन अन्नानै प्लिज गथ'फोर